मबाइलनि लुक्सखौ देखायनानै र' नै बेनिफ्राय बेयाव स्टरेजआ बेसेबां होननानै बुंबाथाय 128 GB। फाइनाली गाइस मबाइला सफैबाय। दसेनो लोकेशन चेन्ज खालामबाय, मानो होनबाथाय न' सिङाव थानाया जा गरम आरो फेन अफ खालामनानै भिडिअ बानायनांगौ जायोना, माने फेन अन खालामबाथाय भइसआ फैजोबो, नयस फैजोबो। मबाइलखौथ' लानानै फैबाय, दा आनबक्सिंबो खालामदोनसै। बेनिफ्राय बुंनि आङो बे मा मबाइल होनना बुंबाथाय माने आं फार्स्टआवनो बुंग्रोदोनसै जायबा आं अर्डार खालामदोंमोन ना बेयो फैसाखौ होखानाय मबाइला दाबो मोनाखै आङो। बेनिखायनो बेखौ एसेबां गोबाव नेबाय थानो हाला, फैसा मोनफिनाबाबो। दा मबाइलथ' नांगौ जाना दं आंनो, मबाइलखौथ' इम्परटेन्टथार। बेनिखायनो मैया गंसे लानानै फैब्रबबाय बेखौ आरो बेयो आं जायबा अर्डार खालामदोंमोन थाबथानाय फैसाखौ दाबो मोनाखै, मबाइलखौबो मोनाखै। माला मोनगोनथाय बेखौ आं मिथिला, ना मोनलासो। डाइरेक्ट केस अन डिलिभारि बिदि पे अन डिलिभारि खालामनाया एसे प्रब्लेमानो। एबारनिफ्राय मिन्थिबाय, एडभान्सआव फैसा होग्रोनानै मालाबाबो आङो अनलाइन अर्डार खालामला एबारनिफ्राय आरो, बुजिबाय जेथरला। दा आं बेखौ आनबक्सिं खालामदोनसै। मा मबाइल होनना बुंबाथाय बै मोनसेखौथ' मोनखादिया आं अर्डार खालामनायखौ, बेखौ मैया लाना फैदों। बेयो आइकल Z19, आइकल Z19 बेयाव दं। ओमफ्राय बेनि लुक्सआ सेम टु सेम आइफन बायदि। आं नोंथांमोननो देखायना होदोंसै। फार्स्टआवनो बेखौ अर्डार पेन खालामग्रोदोंसै आङो, नैबिदिसो नामाथाय। अके, बेखौ मा नांबावगौ, नांला, गारहरदोनसै। मबाइला बेयो, आं मबाइलनि लुक्सखौ देखायना होनि र'। नै आइफनानो आइफन नुदोंना, सेम टु सेम। नोंथांमोननो आं पुरा देखायजोबगोन र'। नायदो, बेखौ साइडआव दोनसै आङो। ओमफ्राय बेयाव मा मा मोनफायो। अके, बे कभाराव नै बे मा बुस्थु, अके, नै बे मोनसे माबा, बेनि कभार दे, मबाइलनि कभार। नायनो र', वाइट कालाराव फैयो। बेबो सोलिगोन सोलिनाया। दा बेखौ अपेन खालामदोनसै, कभारनिफ्राय बरनबाय। ओमफ्राय नै पुरा आइफन 14 प्र मेक्स बेफोरबायदि नुखादोंना। साइडनाबो पुरा स्टिलनि गोजा, नैबे साइडफोरना। माने आइफन 14खौ नायबाथाय बेखौ नायनाङा, बेनि प्राइसखौ खोन्थागोन आं दा दसे थानानै बेसेबांखिनि लायो। नायना लाबानो जाबाय। बेयो टाइप सि चार्जारा। ओमफ्राय नै आइफनाव मोनसे अपसन थाबोयो, बेयाव साइलेन्ट बाटन, ओमफ्राय माबा थायो आरो, बेयाव साइलेन्ट खालामग्रा बटन मोनसे थायो, बे गैया, बे खालि बेल' गैया। ओमफ्राय गासैबो नायबाथाय आइफनानो आइफन। बेनिखौ माबाखौ बोखारदोनसै आङो, फार्स्ट डिसप्लेखौ बोखारग्रोनि र'। आइयाव हेभि नांखायो बेफोरबायदि गोदान माबाखौ आनबक्सिं खालामनाया। ओमफ्राय बेक साइडआवबो दङ। ओमफ्राय नोंथांमोना बुंनानै सोरनोबा जुदि आइफन लानो गोसो दंबाथाय, लानो हायाखैबाथाय बेखौ लानो हागोन। खालि बेयाव आइफननि लग' गैया, बेयाव आइकल होननाय लिरनाय दं आरो। ओमफ्राय लुक्सआथ' पुरा आइफनानो आइफन, नोङो माने एकदम A to Z कपि नुगोन आरो बेनि। ओमफ्राय खालि बे लग'ल' गैया, नों लग'खौ हायोबाथाय अर्डार खालामना लानो हागोन, बेयाव सोथाबना लानो हागोन। आइफननि लग' मोनो खालि बेनि थाखाय। नों जुदि नांथारगौबाथाय आरो ना, बेयाव आइफननि लग' सोथाबना लाबानो जाबाय, स्टिकार। ओमफ्राय बेयो बेसेबां जिबि रेम होनना बुंबाथाय 6 GB रेम। ओमफ्राय बेनि बेटारिया 6000 मेगाहार्स। बेयाव आरो केमेराया बेसेबां दंमोन, केमेराया एसेबांखिनि क्वालिटि मोजां जानाय नङा, मानोना बे एसेबां बुरजा प्राइसनि नङा नालाय। स' आं देखायदोनसै र', देखायदोनसै माने आं दा मा देखायनांगौ, आनबक्सिं खालामनो रोङाना, गोदानसो। बेनिखायनो आं बेनि मा देखायबावनांगौ जाखो। बेनिफ्राय बेयाव स्टरेजआ बेसेबां होननानै बुंबाथाय 128 GB बे मेम'रि स्टरेजआ। बेनिफ्राय नोङो नाय, बे अरिजिनेल आइफनजों ओमफ्राय नै डुप्लिकेट आइफनजों नोंथांमोननो आं देखायनाबाथाय हमनोनो हानाय नङा। र' नै नोंथांमोना बबेयाव डिफारेन्स नुदों नालाय, बे गोजौना अरिजिनेल, ओमफ्राय गाहायना डुप्लिकेट। सेम टु सेम, माने ओरैबायदि धक्का जागोन आरो ना। आइफनानो आइफन, खालि नोङो लग' गैयाना बेयाव, नै बिदि हमना लाबानो जाबाय। होमबानो पुरा आइफनानो आइफन नुबाय आरो। नाय, जेबो डिफारेन्स गैया अरिजिनेलजों आरो डुप्लिकेटजों। गोजौना अरिजिनेल, गाहायना डुप्लिकेट। नों बबे मोनसेखौ, गोजौनिखौसो डुप्लिकेट बायदि मोनदों दां बाराबाथाय। सोरबानोबा नांगौबाथाय आइकल Z19 प्र नङाबा S1 बो मोनगोन।
आरो अनलाइन खालाम नङाबाथाय माबा दखानफ्रावबो एभेलेबल दंबाथाय दखाननिफ्रायबो लानो हागोन बेयो माबाल' 8,999 9,000 आरो 9,000 आरो सोरनोबा जुदि सोरबा आइफन लानो गोसो जायोना खिन्थु लानो हाया खिन्थु नोङो जुदि गोसोखौ गोजोन होनोबाथाय आरो नै सेम टु सेम बेनो आंनोथ' बे एन्ड्रइडसो आंनोथ' एन्ड्रइड मबाइल नांगौ जाना दं नालाय बेखौ थाबनो लाबाय आं मैया मोनसेयाथ' सौफैयाखै नालाय आं अर्डार खालामनाया उपाय गैया बेखौनो लायाबाथाय दा आंना मोननैबो सेम जाबाय नोंथांमोना बेखौ लाबाबो आइफन बायदिखौनो मोनखागोन आरो बेखौ लाबाबो आइफन बायदिखौनो मोनगोन दा आंखौ हमनो हानाय आइफन सालायदों ना डुप्लिकेट मोनसेखौ सालायदों होननानै